निश्चय आफाइसोरा आंखौ बाहायनानै दिनैनि जि बिसेस मिशन सान्देनि मावनो गोनां खामानिफोर दं बेखौ आंखौ लानानै आफाइसोरा रंजानाय मोन्दों। दिनैहाय मिशन सान्दे बेनिफ्राय बिनि जागायजेननाय गितना जोंनि मानगोनां फालकआ बे मिशन सान्देनि मेथाइखौनो रोजाबहोदों। जायनो गोसो जायो बेनो फै ख्रिस्टनियाव बियो बासायजागोन। दा बेनि इसोरा जोंनो मोनसे फ्रि उइल हरदों। बिनि बे संसाराव लाइजाम हरनायनो बेनो इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' फिसाखौ ओरैनो हरबाय। जायानो बेखौ फोथायगोन बे आद्रि जानाय नङा खिन्थु जोबनो गैयि गोथां जिबनखौ मोनगोन। मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर जों समावहाय दास लाया जों ओरैनो ख्रिस्टियान खिन्थु इसोरनि परिकल्पना बेबायदि खालामनानै दोनबाय जोंनि थाखाय जहननि 5:26 फटनावहाय जायफ्रा इसोरखौ मोनाखै बिनि बिसारा जाखाबाय होनना बुंदों। बे मोनसे लामा दोनबावदों। बे फोथायै मानसिफ्रा थैथ'यै समावहाय जुदि बिसोरो इसोरखौ नाजावोब्ला बिसोरहाबो बासायजानाय दं। खिन्थु बिसोर नाजावथारलेब्ला बिनि बिसारा जाखाबाय। खिन्थु जायफ्रा फोथायबाय बिसोरो मा होनना बुंदों बेवहाय जों थैनांगौनि लामायावहाय आरो जों थांबावनाय नंलिया। बिसोर थैनांगौनिफ्राय बासायजाखाबाय। प्रेज द लर्ड। इसोरखौ जों हामबाय होनना बुङो। जों जुदि बासायजाबायब्ला आरो बे बासायजानाया जुगामि जानायखाय इसोरा बेखौहाय जोंनिफ्राय बोखारनाय नंलिया। मात्र मोनसेल' खामानि दं। जिसुखौ मोननानैबो जाय मानसिफ्रा पाप हाबा मावो बिसोरनि मोनसे बिसार दं। द्वितीय करन्थियानि 5:10 लिरनाय बायदि मोजां हक बा गाज्रि हक बे गुफुरफ्रा सिंहासनाव जों गसंहैनांनायसै। बेनिफ्राय नोंनि मावखोमानाय आंनि मावखोमानाय बे समावहाय इसोरा खेवना होनायसै। इयुबनि 14:2 सल'फोर जोंनि थाबायनाय जोंनि आखल जोंनि स्वभाब जोंनि चरित्र गासैखौबो इसोरा बिसार लानानै जोंनि पापनि मना दङ। जोंहा मोनफा मोनफा पापनि मना दं सोरगोआवहाय दोननो। आंनि पाप मावनायखौ आंनि पापनि मनानि जि नाम दं बेहाय सोनानै दोनगोन। बेनिफ्राय खाथेगोन। बेनिफ्राय आंनि महरखौ सिल बोना दोनगोन। जेब्ला जोङो थैबाय बिसार जानायसै बे समावहाय बिसार स्थानावहाय इसोरा लांनानै बेखौहाय जोंनि आत्माखौहाय दिन्थिगोन। ओइ फिसाफोर नोंसोर मा मा पाप मावदोंमोन आं मनावहाय सोनानै दोनदों। बेखौ फुस्रिनायसै बियो। बेनिफ्राय आंनि मुङाव लिरनाय जि पापफोर दङ अमुक थारिखआव एसे समायाव बिदियावहाय बै जायगायावहाय थासुकावहाय बेखौ फुस्रिनानै होनायसै। मोनफा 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 दिन्थिनायसै। रावबो जों फोलानो हानाय नंलिया। दा बेनि बे गोथां थासान्दियाव इसोरा जोंखौ मा खालामखो इफिसियानि 2:10 जों साफ्रोमबो दिनै ख्रिस्ट'जों मावफाग्रा जों साफा इसोरनि मिसनारिफोर जाबाय। बेनिखायनो जोंखौ दिनै ख्रिस्ट'नाव जोंखौ सृष्टि खालामबाय। जों साधारन मानसि नंलिया। प्रथम पितरनि 2:9-10 लिंहर जानाय जों दिनै मानसिफोर राजानि पुरहितफोर बिनि बंस'नि मानसिफोर जों साधारन मानसि नंलिया। बेनिखायनो मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर दिनैहाय मिशन सानडे प्रति बोसोर बेखौहाय पालन खालामबोदों। बेनिफ्राय बिनि थांखिया जाबाय जे दिनैनि जायफ्रा टारगेटेड मण्डलि बिथांमोना बे दानखौ हरनाय नङा मात्र हिसाबल' हरगोन बेसेबां जाखो दिनैनो। ओमफ्राय हजोंहाय ट्रेन्सेकसन जागोन। बेखौ आं दिन्थियोब्ला बिथांमोना हजों ट्रेन्सेकसन खालामगोन। खिन्थु जायफ्रा टारगेटेड मण्डलि नङा बिथांमोना दिनै दान लाबोगोन। बेनिफ्राय प्रसार हाबावहाय बेखौ बाहायनाय जागोन। दा बेखौ जों बयबो मिथिगौ। दिनैहाय जि मिशन सानडे पालन खालामगोन दा बेनि गेजेरजों जोंनि मण्डलिफ्रा ओरैबायदि हजाग जाबाय। लुकनि 10:2 बेवहाय जोंनि मण्डलिफ्रा दा सिरि मोनखाबाय। बेखौ दिनैनि आउटलाइनखौ लानानै फिडबेक खालामबावनो दरखार गैलिया। गोदानै बेखौ मिथिहोबावनो जोंहा दरखार गैलिया।
खिन्थु दा जोंनि मण्डलिफ्रानो प्रसारमुखि मण्डलि जाखानायखाय जोंनि बेवहाय मोजांथार मोनसे रिपर्ट बेवहाय हरदों जोंनि मानगोनां मण्डलिफ्रा मा मा मावखो बिनि बिथाइफोर बेवहाय दङ आथिखालाव मिशन डिपार्टमेन्टआव गासै 112था सा गुड निउज वर्कार दङ आगोलहाय एभान्जेलिस्ट होनना बुङोमोन दानि सोरखारा हमसै एभान्जेलिस्ट होनना बुंब्ला बेनिखायनो गुड निउज वर्कार GNW होननानैहाय दा बिसोर 112 जन दङ बेनिफ्राय बे 112 जनखौ जोंनि BBACआ 66था मण्डलि फेल'शिपफ्रा स्पन्सर खालामदों बेवहाय आफिलप्रि मण्डलिबो दङ गौरबनि खोथा जोंनि BBACनि मण्डलिफ्रा 68था मण्डलिया बे प्रसार हाबा मावग्राफोरखौ दा स्पन्सर खालामदों थाखा फैसा बानदों दा बेखौनो बांसिन मावनो थाखाय बे मिशन सानडेखौहाय आरोबाव लाबोनाय जादों आपनिफ्रा गासै मिथिजोबगौ बेखौहाय मानो मिशन सानडे मानो दान हरनो आरो मिशना ओरैनो मिशनल' मिशन सेन्टारा खिन्थु सोर मावदों जोंनि मण्डलिफोर मावदों दा बेनिखायनो 112 जन मावग्राफोर जोंहा बेवहाय दङ बेनिफ्राय जोंनि BBACआ 68 मण्डलिया फेल'शिपआ बेफोरखौहाय बाननाय दं बेनिफ्राय 68 जन जाबाय जोंनिया मण्डलि फेल'शिपफ्रा बाननाया बेनिफ्राय गार' बेप्टिस्ट चार्च कनभेन्सना 19 बिसोरो बानदों थुरा बेप्टिस्ट कनभेन्सन चार्चआ जाहैबाय 7 बिसोरो बानदों बेनिफ्राय आंगामि बेप्टिस्ट चार्च काउन्सिला जाहैबाय 1 बानदों बेनिफ्राय बामोनगाव एरियानि महिला कमिटिफ्रा 1 बानदों बेनिफ्राय 2 बेक्तिया गाव हारसिं बानदों बे इसोरनि हाबा मावग्राफोरखौ बेबायदि मानसिफोर जोंहा दा इसोरनि हाबा मावग्रा ओंखारबोबाय आरो ओंखारलांबाय थागोन दा बिसोरो 6था रायजोआव 6था स्टेटनावहाय 18था जिल्लायाव बिसिनि 18था जिल्लानि गेजेराव 1443 गामिफोराव 12था भाषाजों इसोरनि हाबा मावग्रा जोंनि मानसिफोर दंसै दा 12था भाषाजों बे 1443 गामिफ्रावहाय इसोरनि हाबा मावदों जोंनि मावनायफ्रा ओरैबायदि देरलांबाय सोर मावदों जोंनि मण्डलिफोर बहुद गौरबनि खोथा दा बेनिखायनो इसोरखौ धन्यबाद होदों बे रोखोमनि दिनै जोंनि मण्डलिफ्रा खामानि मावदों दा BBACनि सिङाव गासै 65 मिशन फिल्ड दं जोंने 65था मिशन फिल्ड दंसै नोंथांमोनाबो बेखौ मावहैदों आरो नेपालाव थांबावनायसै नै माबायदि जादों बे न'फोरखौ फोसाबनो थाखाय बेफोरबायदिया दा जोंहाय दंसै दा गासै हिसाबा जाबाय BBACनि सिङाव गासै 65 मिशन फिल्डफोर दङ 26 मिशन साब सेन्टारफोर दङ बेनिफ्राय 89 मिशन फिल्ड जोंहा दा दंसै 89था मिशन फिल्ड जोंनि बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशना दंसै आसरित जोंनि मावनायफ्रा मानगोनां मण्डलियारिफोर जों गोदोनि समफ्राव बेफोरखौ मिथियामोन खिन्थु आं दहाय बुंनाय शास्त्रफोर जिसु ख्रिस्टआ बुंदोंमोन लुकनि 10:2 मा बुंदोंमोन जे मावग्राफ्रा आबादफ्रा मोनफ्रुबाय खिन्थु मावग्राफ्रा एसेल' बेनिखायनो बे हयस' खेत्रआव आबादनि बिगोमाखौ नोंसोर प्रार्थना खालामदो जाहाथे आरोबाव बांसिन थांहोनो हायो जोंनि मण्डलिफ्रा दा बेखौ प्रार्थना खालामो जिउआव दा सिरि मोनदों जोंबो दिनै प्रसार बानायनांसिगौ बिभिन्न बेबस्थाफोरजों दिनै जोंनि मण्डलिफ्रा प्रसारक बानदों जिरायगासिनो इसोरनि प्रसार खालामनो थाखाय बेखौ दा मावगासिनो दं बेनिखायनो आफा इसोरा जोंखौ बोर होथोंसै नोंथांमोनखौ बोर होथोंसै आरो मोनसे जानो दंबावो जाहैबाय बे जाबाय एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना हरदों जाबाय बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशननि सिङाव जि डिपार्टमेन्ट दङ एडुकेशन डिपार्टमेन्ट दा बे डिपार्टमेन्टफोरनि सिङावहाय दा जोंहा 6था जेरि उइलियाम स्कुल जाबाय
बेखौ आपनिफ्रा जोंनि काउन्सिलारिफ्रा बेखौ मिथिखागौ खिन्थु जोंनि गामियारिफ्रा बेखौ मिथिनांगौ बे जाबाय थुक्राझारावहाय दङ ढेकियाजुलियाव गंसे दं बेनिफ्राय थाइखाजराव मोनसे दङ बेनिफ्राय आथियाबारियाव बाक्सायावहाय दङ लाइमुथियाव दङ बेनिफ्राय बड' मिडियाम बै गोबोरखि बेवहाय बर' मिडियाम दं 6था JD विलियाम स्कुल बेहाय खुलिनाय जाबाय जोंनि BBCआ बेनिफ्राय मोनसे खोथा खावलायाव दं जाहैबाय जोंनि मानगोनां ख्रिस्टि लोगोफोर बेफोर जाबाय जोंनि आन्दाराव थानाय स्कुलफोर बेनिखायनो जोंनि न'खरफोरखौ खावलायदों बिमा बिफाफोरखौ खावलायदों गुबुन जायगानि स्कुलाव फराया मानिनो जोंनि जायगाफोराव थानाय बे जोंनि जायगानि स्कुलफोरखौनो डेभेलप खालामनो जाहाथे आपनिफ्रा गावसिनि गथ' गथायफोरखौ बेयावनो फोरोङो होननानैहाय खावलायहरदों दा जोंनि JD विलियाम स्कुलावबो जथेस्थ' मोजां मोजां फोरोंग्रा दंसै दा जेबो सिन्था गैलिया जोङो साइन्स मास्टारफोरबो दंसै बेनिफ्राय गोबां फेसिलिटि बेवहाय दंसै दा गेम गुबुन गुबुन कम्पिउटार गुबुन गुबुन सोलोंनो हानाय बेबायदि बेबस्थाफोरा बेवहाय दंसै बेनिखायनो जोंनि अनजाथाव गथ' गथायफोर नोंसोरबो जेन फरायनो थाखाय बेयावनो गोसो जायो गुबुनाव फरायब्ला एसे हस्टेल खरस दं जानाय खरस दं गुबुन मोनसे न'खर खालामनो गोनां जायो खिन्थु जोंनि खाथियाव फरायब्ला लायस'नानै थांनो हागोन आरो सोरबा हस्टेलाव थायोब्ला थाहैनो हागोन बे रोखोमनि बेबस्थाफोरखौ जों खालामनो हायो बेनिखायनो खावलायदों जाहैबाय जाहाथे जोंनि मानगोनां बिमा बिफाफ्रा जों गावनि स्कुलावखौनो जेन डेभेलप खालामनो थाखाय जोंनि गथ' गथायफोरखौ बेवहायनो जेन फोरोङो बेखौ खावलायदों जाहैबाय जोंनो मिशन सानडे आगोलहाय बुङोमोन जाहैबाय मिशनारि डे मिशन माने सेनाव इंराजियावहाय बुङो जाहैबाय थिनहरनाय माबा मोनसे खामानि मावनो थाखाय थिनहरनाय बे जाबाय मिशन गोदोहाय जोंहा बे रोखोमनि अबस्थाफोर गैयामोन आनासे दान होनायजों जेबो जों मावनो हायाखैमोन खिन्थु दा इसोरा बे जोबनाय मुगायावहाय मानसिफोरनो मोनसे भिजन होबाय मा भिजन जों इसोरखौ मोनबायब्ला गुबुन मोननै मानसिफोर दङ इसोरखौ मोननै बिसोरखौबो जों मोनहोनांगौ नैबे भिजनाव दा जोंनि मानसिफ्राबो हाबबाय जोंनि मण्डलिफ्राबो दा बुजिबाय आरो मावनो थाखाय दिनैहाय साखाफारा जाबाय बहुद बाख्नायजाथाव दा जोंनि आउटलाइना ओरैहाय खामानि लाबोदों सेला बनायनाय बेखौ जों बयबो मिथिखागौ माब्रै सेला बनायनाय इसोरनि जिसु ख्रिस्टनि जोबथानाय हुकुम मथेनि 19:20 पदनावहाय थां नोंसोर गथै पृथिबियाव थानाय पृथिबिनि सिमासिम बिफा फिसा गोथार जिउनि मुङै नोंसोर लेक्सार प्रसार खालामै आंनि सेला बनाय बाप्तिस्मा हो दा नैबे खाद्यआव दा जोंनि मण्डलिफ्रा गसंख्रांदों खारन जों मिथिबाय नालाय बासायजानाया दा जों मोनबाय बे बासायजायैफोर जेसेबां दं जोंबो बिसोरखौ दिनैहाय बासायजाहोनांगौब्ला मा बेबस्था जोंहा दिनैहाय दङ दिनै मण्डलिफ्रा दिनै मावनानै दिन्थिदों बहुद बाख्नायजाथाव स्पन्सर खालामदों गुबुन गुबुन बेबस्थाफोरखौ लादों माबा मोनसे मावनानै होदों मिशन फिल्डफ्रावहाय बे जाबाय गासैबो मिशन प्रसार खालामनाय दा बे आउटलाइनखौहाय आं गोबां बे रोखोमनि बुंनाय नंले खिन्थु आं गुदैनिफ्राय लाबोनो सानदों आंनिफ्राय आं स्टाडि खालामनानैहाय व्हाट इज मिशन मिशना माखौ होननानै बुङो दा बेनिहाय मिशननि भित्तिखौ जों नायगिरग्रोनि माब्रैहाय मिशन जाबोआ सोर मावजेनग्रोआ मानगोनां ख्रिस्टि लोगोफोर जों नायब्ला प्रथम जों इसोरखौ जों बुंग्रोनि मानसिखौ जेब्ला बे गावनि महरजों दादों बे एडेन बागानाव दोनदोंमोन बेनिफ्राय गावनि बोसोनखौ गावनि हुकुमखौ इसोरा बिसोरनो होदोंमोन मा हुकुम होदोंमोन मोनसेल' हुकुममोन जे बे बागानाव दोनजानानै बिसोरखौ मोनसे हुकुम होदोंमोन आदम आरो हवानि सन्देहे खुनु सन्देह खालामा मानिनो बे बागाननि गासैबो फिथाइफोरखौ नोंसोर जानो हागौ नाथाय गेजेरनिखौल' दाजा मोनसे आदेशमोन बियो बेवहाय गोबां आदेशनि खोथा दङ सिङावहाय बेखौहाय आदेश होनानैहाय बे हुकुमखौ होनानैहाय बे जेब्ला थांदों बे समाव बेखौहाय सालाक जिबौआ मोदाया जिबौनि महर लानानैहाय इसोर तत्वखौनो बाहायनानैहाय थगायमायनानैहाय हवानि गेजेरजोंहाय
आदमखौ पाप मावहोदों गावबो पाप मावबाय आदमाबो पाप मावबाय बेखौ इसोरा नुहुरनानै आदि पुस्तकनि 3 अध्याय 8-9 पदनावहाय इसोरा जेब्ला नायगिरफैदों बे नुहुरखाबाय जे बिसोर पाप मावबाय बेनिफ्राय जेब्ला नागिरफैदों बिसोरो खाखोमाना दङ इसोरा मिथिदों बेखौहाय दा जेब्ला बिसोरो इसोरनि बोसोनखौ मानिनो जेब्ला पाप मावनानै खाखोमानानै थादों अब्ला इसोरा बोराबदों बेनिफ्राय बे मोनसे प्रतिज्ञा खालामदों आदि पुस्तकनि 3 अध्याय 15 पदनावहाय जे लिरनाय दं बेखौ बे प्रतिज्ञा खालामदों बेयो मा बुंदों हिन्जावनि फिसाजों आरो नोंजों शत्रु भाब खालामगोन बेयो नोंनि खर'खौ बुख्रुबगोन नाथाय नों मानसिनि आफादावदियाव सौगोन दिनैसिमाव बे जिबौआ मानसिनि शत्रु मानसिया बेखौ नुलानो बुथारनाय बिनिफ्राय बे सावा बेनाव फैबाय आरो बेखौ मावनायखाय जिबौआ उदैजों मानबायनानैहाय बियो हाद्रि जानो गोनां जाबाय जेरै पापखौ मावदों बे पाप मावनायनि उनाव बेवहाय जोंनो दिन्थिजाहैबाय इसोरानो सासे मिशनारि बे पापखौ मावनायखाय इसोरा मोनसे प्रतिज्ञा खालामदों बे प्रतिज्ञा जाहैबाय जे जिसु ख्रीष्टखौ बे पृथिबियावहाय थिनहरबाय प्रथम इसोरानो मिशनारि मावग्रोदों बेनिफ्राय बियो बासायगिरिनि नाम लानानैहाय बे पृथिबियावहाय जिसुनि मुंखौ लानानैहाय बे पृथिबियाव फैदों बिनि थांखिया मा इसोरनि रावखौबो नस्थ' जानो लुबैयाखै 100ता बोरमा मेन्दा दंमोन मासेया थाबोबाय 99थाखौ दोननानैहाय बियो बेखौ नागिरनो थांदों बेवहाय जोंनो मा दिन्थिदों सोमोनांथाव इसोरनि अननाय जाहाथे रावबो नस्थ' जाया बे इसोरनि परिकल्पनामोन दा बेनिखायनो बे जिसु ख्रीष्टखौ थिनहरबाय जिसु ख्रीष्टनि मिशना मामोन लुकनि 19नि 10 पदनावहाय कारण जी हेराव थाक बिसारि रक्षा কৰিবলৈ मानुहर पुत्र আহিল गोमानायखौ नागिरनानै रैखा खालामनो थाखाय जिसु ख्रीष्ट बे पृथिबियाव फैदों मानगोनां ख्रीष्ट लोगोफोर बेखौ गोथौयै सानखांब्ला आंबो बहाबा गोमाबाय नामा आंनि आखलाव स्वभाबाव चरित्रआव माबा मोनसे मावनायजों आंबो गोमालांबाय नामा जायनि थाखाय दिनै जिसु ख्रीष्ट बे पृथिबियाव फैबाय मिशनारि जानानैहाय जोंखौ नागिरनानै रैखा खालामनो थाखाय दा बेनिखायनो ख्रीष्टनि बाथ्रानो बिनि अननायानो जोंखौ मोनसे बाध्य खालामदों मा अननाय मोनखो जोङो क्रसनि सायावहाय बे गावनि थैखौ होनानै जेराव जों थैग्रोनांगौमोन गावनि पापआवहाय जोंखौ अननानै थैस'नानैहाय थै बोहैहोदों आरो बे थैजों बे जोंखौ बायख'नानैहाय दिनैहाय गावनि फिसा खालामबाय मानगोनां बिमा बिफाफोर बाबुमोन रानिमोन बायना होजानानै जों दिनै बायजानाय जों ख्रीष्टनि साफा जों दिनैहाय बेक्ति जाबाय बेखौहाय बाइबेला जोंनो दिन्थिदों दा बे ख्रीष्टआनो दिनैहाय मिशनारि जानानैहाय बे पृथिबियाव फैदों 3.5 बोसोर 12 जन सेलाफोरखौ सायख'नानै बे पृथिबियाव माखासे मावनानैहाय बे दिन्थिलांदों बेनिफ्राय जिसु थांखांनायनि उनाव जहान पितरमुङा बिनि सेलाफ्रा पासुनि कर्म 2:47 नायोब्ला जों नुगोन जिसु ख्रीष्टनि बोसोनखौ बिसोरो न'खर जायगा गिदिंबायदों खोन्थाबायदों ओमफ्राय मानसिफ्रा बिसोरनि खोथाखौ खोनासंनानै ज' जादों मण्डलि गठन जादों पासुनिफोरनि जुगावहाय जिसु थांखांनायनि उनाव प्रथम जिसु ख्रीष्ट नागिरनो फैबाय 3.5 बोसोर खामानि मावबाय मावनो दिन्थिलांबाय गाव थांखांनायनि उनाव जे हाबा मावबावनांगौ 12 जन सेलाफोरखौ बियो गथायना गालांबाय बिनि उनाव 70 जन मानसिखौ बे आरोबाव लाबावनानै सानै बे थिनहरदों इसोरनि बोसोनफोरखौ होनो बिसोर गोदोनि मण्डलिनि बे मावथाय खिन्थु दा सोर मावगोन बे पबित्र आत्मानि जुगाव दा जोबथानाय मुगानि मिशनारिया जाबाय सोर जोंनि मण्डलिफोर आंनो नैबे जोबथानाय
मुगानि प्रसारिका जाबाय जों जेसेबां दिनै ख्रिस्ट' जिसुखौ मोनबाय बिमा बिफाफोर बाबुमोन रानिमोन जों दिनैहाय साफा जिसु ख्रिस्ट'नि प्रसारक आरो प्रसारिका मिसना दा जोंनो दिनैहाय मिसना दा जों दा प्रथम सोर मावदों जोंनि मण्डलि खौसेयै जों दा मावदों माजों जोंनि दान होनायफोरजों दशमांश होनायफोरजों बेनिफ्राय इस्साखृत दान होनायफोरजों दिनै प्रभु जिसु ख्रिस्ट'नि सेबा जों बोलोग्राहै जों दिनै मावदों जायनि फलाव दिनै जोंनि बिबिसिनि मण्डलियारिफ्रा दा गोख्रोंसिनाव गोख्रों दिनैहाय जाबोबाय दा जिसुनि बे गासैबो बोसोनखौ मिथिखानायखाय पौला बुंदों आं प्रभुनि बोसोनखौ खोन्थाबायनो लाजिया पौला बेखौ बुंदों आरो आं जुदि बेखौ प्रसार खालामाब्ला आंहा हाबाब जागोन मानो बेनाव जे जिबन दंथार फोथायग्राफ्रा जे बासायजाथारखागोन बेखौ पौला साखि होदों दा बेफोरखौ मिथिनायखाय जोंनि मान गोनां जोंनि मण्डलिफोर बिमा बिफाफोर जों बहुद बाख्नायजाथाव इसोरनि देखावहाय दिनैहाय मावनो हाबाय जों दिनैहाय 98था जोंहा दिनै मिशन फिल्ड दं सोर मावखो बेखौलाय जोंनि मण्डलियारिफोर मावदों मावदों माने आंबो दिनै मावदों प्रतिजना दिनैहाय मावदों बे मावनायनि फिथाइ जोंहा दं बालाफारा मण्डलिखौबो जोङो रायलायबाय थायो समावहाय गोबां साख्रि मावनाय गैया गुबुन गुबुन बेबस्थाजों जानाय मानसिफोरबो दङ खिन्थु नेरानेफोरा आपनिफ्रा दिनै प्रभुनि थाखाय मावख्रुबनो हानाय बे सक्तिया दिनै नोंथांमोनहाबो दङ मावगासिनो दं बाख्नायजाथाव दा गसपेलाव आपनिफ्राय सासे दा काउन्सिलर दंबावो जोंनि बिबिसिया दा बेनि बे गसपेलनि गेजेरजों दा गोसोखांजानाय जोंनि बिबिसिया दा माबोरै गोसोखांजादों जोङो दिनै बेवहाय जब्राफ्रा फैयो हामनानै थाङो हिन्दु मानसिफ्रा फैयो इसोरखौ मोननो ख्रिस्टियान जाहैयो बेसे रंजाथाव सोर मावदों बेखौ नोंथांमोना थोंहरदों सोरखौबा बेवहाय मावनो थाखाय बेनि गेजेरजों आपनिफ्रा दिनैहाय साफा बे खामानिखौ मावदों बेसे रंजाथाव दा बेनिखायनो अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेयावनो जोंनि सिमा नङा जोबथाङाखै जिसु फैजासे गोमानाय आत्माफोरखौ जोङो दिनैहाय मावथारनांगौ दा बे जिसुनि उनाव जों दिनैहाय जायफ्रा पबित्र आत्माजों दिनै सुफुं जाबाय बै 120 जन मानसिफ्रा जेरैहाय मावदोंमोन दा नैबे बे आत्मानि बोरा मण्डलिफ्राव फैनानै दा खामानि मावदों फासनि कर्म एक आत्मा दा दिनैहाय जोंनि मावथाय मोनसे खामानि आपनिफ्रा बेखौ दा मावदों बिनि उनाव 4 नम्बराव प्रथमा जाबाय इसोरानि मिशनारि द्वितीयथे जिसु ख्रिस्ट' बिनि फिसा जिसु ख्रिस्ट' बेनिफ्राय पबित्र आत्मा बे आत्मा दा जोंनो भिजन होदों जोंबो मावनांगौ प्रसारक लाखिनांगौ जोंनिबो दा बर्थमान इसोरनि अननायजों 1 नং थुक्राझारा 9 जनसै स्पन्सार खालामनाया 27सिमाव जों 10 जन बा हायोला बारा लाखिनो नागिरदोंमोन दा इसोरनि मावनायफ्रा बेसेसिम थाङो जों सेस्था खालामदों दा ओरैबायदि दान सफैयो जाहैबाय जे सोरबा जोनोम सान पालन खालामदों गोसोखांदों बेवहायबो दान लाबोयो सोरबा हाबा जादों बे हाबाया मोजाङै जानानै थांबाय इसोरनि देखावहाय बिनि थाखायबो दान लाबोयो माबा मोनसे बस्तु गोदान बायदों बिनि थाखायबो धन्यबाद होनायजोंबो दान लाबोयो बहुत रोखोमनि दान 1 नং थुक्राझाराव दा जायो आं आपनिफोरखौबो थुलुंगा होदों बे रोखोमनि दान जोंनि मण्डलियाव फैयोब्ला मण्डलियारिफ्रा गोख्रों जायो इसोरनि हाबा मावनो थाखाय बोलोगोरा जायो बेनिखायनो आपनिफ्राबो बे रोखोमनि खालामोब्ला जों बोलोगोरा जागोन 4 नम्बराव जाहैबाय दा नैबे बाइबेलानो मोनसे मिशनारि ग्रन्थ मिशनारि बिजाब मा दं बेवहाय बासायजानायनि राव दं परित्राननि राव दं बेवहाय जों परित्रानखौ मोनबाय मानगोनां ख्रिस्ट' लोगोफोर दा परित्रान मोनखांनानै जों माबा मोनसे पाप मावब्लाबो इसोरा बे परित्रानखौहाय जोंनिफ्राय बोखारना
माब्लाबाबो बोखारना खिन्थु बे परित्रानखौ मोननानै सोरबा मानसिफ्रा माबा मोनसे मावबायब्ला भुल बेखौहाय मा खालामदों इसोरा सानसे बेखौहाय गावनि बै गुफुर राज सिंहासनाव बेखौहाय दिन्थिगोन। मान गोनां ख्रिस्ट लोगोफोर थैब्ला जों खुनु सम्पति लांफानो हाया जेबो सम्पति थांफाया थैब्ला खिन्थु मोनसे बुस्थुआ थांफायो मा बिलाय माबा मोनसे थांफाथारो थैब्ला बे जाबाय जोंनि मावनाय दांनाय आखल बेसो थांफागोन। नायसाय नंगौ नाङा बे द्वितीय करन्थिया 1 अध्याय 10 पद जों नायब्ला फार्स्ट अध्यायनि 10 पद बेवहाय लिरनाय दं। जोंनि बिमा बिफाफोर बाबुमोन रानिमोन गोसोआव लाखिदै बेहाय बुंनाय मानोना प्रतिजननि मावनाय मोजां जाथों बा गाज्रि जाथों बेबायदिनो मोदोमनि दाराय मावनाय गासैबो मावनायनि फिथाइफोरखौ मोननो थाखाय जों साफ्रोमबो ख्रिस्ट'नि बे गुफुर राज सिंहासनावहाय गसंख्रांनांगोन होनना बुंदों। नों मा मावदों मा मावाखै बे समावहाय नोंखौहाय हिसाब लानायसै। अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर गवा रावबो बे इसोरनिहाय लिस्ट थायो। परित्रान मोनखांनानै जों माबा मोनसे पाप मावबायब्ला जों थैनायजों लोगोसे जोंनि आखल सभाब चरित्र नों मा मावदों बे पृथिबियावहाय बेयो थांफानायसै जोंजोंहाय बेखौसो लानानैहाय इसोरा बिसार खालामगोन जों गसंनांगोन। पाप मावबायब्ला अब्ला प्रथम करन्थिनि 3 अध्यायावहाय बेखौ वाटजों सावख'नायसै। होमब्ला जे अबहिस्थ थायो जे अबहिस्थ थागोन जे बाखि थागोन अब्लासो बे एसे थानाया अब्लासो बक्सिस मोनगोन। बहुद गोब्राब। नायसाय आपनिफ्रा आंखौ नाङा प्रथम करन्थिनि 13 पदनिफ्राय नुगोन आरो गोजौआवबो दङ 13 पदनावहाय प्रथम करन्थिनि 13 पद কিয়নো সেই দিনে তাক দেখুৱাব কাৰণ সেই দিন অগ্নিত প্ৰকাশিত হ'ব তাতে প্ৰতিজনৰ কৰ্ম কেনেকুৱা অগ্নিয়ে নিজে তাৰ পৰীক্ষা কৰিব। 14 পদ তাৰ ওপৰত সজা কোনোজনৰ কৰ্ম যদি ৰয় सावख' जानानै माबा एसे थाब्लासो तेन्ते थेव बेस पाब जों पुरस्कार मोनगोन। 15 पद आरो खुनुजोर हजा कर्म जुदि फुरे जों सम्पूर्ण पाप मावनो गोलैबायब्ला जों दुषि जागोन अबसे हानि जागोन अब्लाबो अरजों सावख' जानानैहाय बे परित्रान मोनगोन। नाय इसोरा जोंखौ खुनुदिन बे परित्राननिफ्राय खोमानाय नङा। दा बेनिखायनो अनुग्रह हाबनो थाखाय जों साफ्रोमखौबो दिनैहाय खावलायदों। कनसिडार सासे छात्रआ लिरजोब्बाय खिन्थु 1 नम्बर बा 2 नम्बर खम जाबाय बिनि मास्टारफ्रा बेखौ नायगोन बे छात्रआ लिरदोंमोन बेस्रा 2 नम्बरबानो खम जाबाय होदेरदोनि पास जाबाय। जोंनि जिबनाबो बेफोरबायदि जागोन अनुग्रहजों बासायजानाय। फै अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर खारन इब्रियावहाय लिरनाय जाहैबाय 10 पदनावहाय जुदि नायोब्ला बिनि मेगननिफ्राय कुनु बुस्थुआ खाखोमानो हानाय नङा। 13नि गाहायावहाय इब्रिनि 10 13नि इब्रिनि 4:13 इब्रिनि 4:13 रेहाय बुंजाहैबाय आरो कुनु सृष्ट बस्तु थेव दृष्टि आगोचर নহয় बिनि मेगननिफ्राय कुनु बुस्थु खारखोमानो हाया। किन्तु जि जुनार आगत आमी हिसाब দিব লগা হওঁ जायनि सिगाङाव जों हिसाब होनांगोन हे चकुर आगत সকলে उदं आरो मुखरि बेखौ बुंजाहैबाय। दा जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि मावनो हाग्रा जोंनि पापखौ बिसार खालामनो हाग्रा बेबायदि बेक्ति। बेनिखायनो बेबायदि गिलु बालु जिसु ख्रिस्ट'खौ अर्थात इसोरखौ गुबुननो साखि होनो थाखाय जों जि अननायखौ मोनबाय बे अननायखौ जों माबोरैहाय गुबुननो मिथिहोनाय बे जाबाय जोंखौ दिनैहाय मिशन खालामनानै दोनबाय। जों दिनै ख्रिस्ट'जों मावफाग्रा जों साफा साफा बेक्ति इफिसियानि
दुइ अध्याय 10 फनावहाय बेखौ लिरनानै दोनदों आपनिफ्रा नाय बेहाय लिरनानै दोनदों जों दिनै ख्रिस्ट'जों मावफाग्रा जों दिनै ख्रिस्ट'नि खारिगुरिफोर जाबाय गुबुन नंलिया जोङो बेजों थानानैनो जों दिनै इसोरनि हाबा जों मावो नायसाय आपनिफ्रा एफिसियानि 2:10 बेहा लिरदों जाहैबाय मानोना जोङो बिनिनो खारिगरि होनना बुङोब्ला मा होनना बुंनाय जों बर'आवहाय मावग्रा जिनिखौ जों बुंनायसै आरो যি हत কর্মত আমি চলিবলৈ ঈশ্বৰে আগে ফলস্বৰূপ প্ৰস্তুত কৰিলে সেই হত কৰ্মৰ কাৰণে আমি খ্রিস্ট যিশুত সৃষ্ট হলো ঈশ্বरनि खामानिखौ मावनो थाखाय बेजों मावफानो थाखाय ख्रिस्ट जिसुनाव जोंखौहाय सृष्टि खालामबाय होनना बुंदों मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर होमब्ला जों दिनै माबोरै मावगोन माबोरै जों दिनै ख्रिस्टनि खामानि मावगोन दिनै मण्डलियाव हाबफैदों प्रथम बेखौ मावनो थाखाय मण्डलि नंथारगौयैनो मिशनारिनि मोनसे मण्डलि जाबाय प्रथम पिटारनि 2:9आवहाय 10 फनाव लिरनाय बायदि बेनि मावग्रा बेनि फरजा बेनि सहखारि जों दिनै जाथारखाबाय दा बेनिखायनो मण्डलिफ्रा दिनैहाय जिउआव सिरि मोननानैहाय मावदों दा जों जेखौ मावदों मण्डलिहाय जों बेखौ मावदों व्यक्तिहाय जों दिनै माबोरै मावनाय गेजेरनिफ्राय जों दिनै मानसि फाथायबाय बेनो बेथन थेथन होनानै नङाब्ला स्पन्सर खालामनानै जों बेखौ मावहोबाय दा जों जायगायाव थानानैनो जों मिशनारि खामानिखौ जों माबोरै मावनाय जों नायनो जाहैबाय सामाजिक आयदायावहाय जों माबोरैहाय जों गावखौहाय आइडेन्टिफाइ खालामनाय जों गावखौ दिन्थिनाय मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर जों बेखौ नायनि बे जाबाय ससियेल कनसार्ननि साभाबिकआव जों बे गामियारि ओनसोलावहाय सामाजिकआव जों माबोरै मावनानैहाय जों दिनैहाय इसोरनि प्रसारमुखि आं सासे व्यक्ति होनना जों दिनै दिन्थिगोन जों दिनै जिसुखौ आं दिनै मोनबायब्ला आं मोनसे पसाक मोनबाय बे पसाकखौ आं माबोरैहाय जोथोन लाखिनाय गोसोम नाङिनि दाग नाङिनि जों माबोरै जोथोन लाखिनाय बे जाबाय गावखौ ख्रिस्टियान हिसाबै साबलम्बिहै जेरावखिया थां आदर्शआव सभाबाव सहित्रआवहाय गावखौ सांग्रां खालामनाय नोंनि खोथा बुंनायाव आंनि आखलाव जानायाव लोंनायावहाय जायजों आं आदर्शजों आं प्रसार खालामनो हागोन बे जाबाय मोनसे मिशन जायगायाव थानानै न'खराव थानानै मिशन बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नতুन नियमनि गोदान नियमनि नैथि आयना मामोन फारा पुरुषखौ गावखौ बायदि अननाय जेराव बे आयदा थायोब्ला बे अबस्था बे अनलायनायफ्रा जोंनाव थायोब्ला अब्ला गुबुन मानसिफ्रा जोंखौ नुहुरगोन बै गामि बिसोरनाव खुनु दावराव दावसि गैया न'खरजों न'खर बेहा खुनु दिन दावराव दावसि जाया मा प्रसार जाखो बेवहाय ख्रिस्ट'नि आदर्श गुबुन मानसिफ्रा जोंनाय नुहुरदों ख्रिस्ट'नि वादखौ जोंनाय नुहुरदों बे वादना मा पबित्र आत्मानि सहायजों जोंनि दि आदर्शफोर बे आदर्शफोरा नुहुरदों दा जेब्ला जों ख्रिस्ट'नि आत्माजों जों गावखौ कन्ट्रल खालामबाय आं जेरावखिया थां आं गावखौ कन्ट्रल खालामनो हायो खबरदार आं बेखौ बुंथावा खबरदार आं बेखौ जाथावा खबरदार आं बेखौ खालामथावा ओरैहाय नायहरथावा बे पबित्र आत्मा जोंखौहाय कन्ट्रल खालामो दा बेनिखायनो जेरैहाय द्वितीय करिन्थिनि 5:18 बुंदों बेनि अननायानो जोंखौ दिनै बाध्य खालामदों मा अनखो क्रुसाव गिलु बालु थैस'नानैहाय बे जोंखौ सबाय अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर दा बेनिखायनो जिसु ख्रिस्टनि बे क्रुसखौहाय बानायनायनि आसल अर्थआ जाहैबाय प्रथम पिटाराव दङ बियो जोङो जेन बिनि खुजर अनुगामि बिनि आगानाव आगान होग्रा मानसिफोर जानानै गुबुननो सैथोथाखौ दिन्थिनो हायो बेखौनो दिनै ख्रिस्ट जिसुआ मावनानैहाय जोंनि थाखाय थैस'नानैहाय बियो गिदिर मिशनारि जानानैहाय बे जोंनि गेजेरावहाय बे राहाफोरखौ गालांबाय दा मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर आं फोजोबनायसै नै सामाजिक आयदायावहाय जों दिनै माबोरै मावगोन जों आं दा उल्लेख खालामदों बे नতুन नियमहा मोननैल' आयेन दं नालाय मसीनि बिधानावहाय 10थामोन
खिन्थु गोदान नियमावहाय मोनसे आयेन दं मोननैल' बे जाबाय गोसो मोदोम जिउजों बिफा इसोरखौ अननाय 1 नम्बर गोसोजों जुदि आं अनोब्ला गुबुननि थाखाय आंनि गोसोआ माबा मोनसे गाज्रि मावनाय नङा साननाय नङा मोदोमखौ इसोरजों कन्ट्रल खालामजाबायब्ला आंनि मोदोमा पापनि हजुलिबो जानाय नङा आंनि आथिं आखाइखौ आं पापआव बाहायनाय नङा जिउखौ आं बे इसोरनिफ्राय मोनबायब्ला बे जिउआ जेब्लायबो प्रार्थनायाव थागोन गावखौ सांग्रां लाखिगोन बेनिखायनो इसोरा बे प्रथम आयेनखौ गोसो मोदोम जिउजों अननो थाखाय 1 नम्बर आयेन द्वितीयआ मा गामिनि मानसिफोरखौ गावखौ बायदि अननाय मानगोनां ख्रिस्ट'ल लोगोफोर बेयावनो जों सानसे जिसुजों गोसोखांजानाय मोनसे जोंनि मावथाय आगजुआ नुजायगोन जों जुदि नायोब्ला मथेनि 25 29निफ्राय ओरै नायबोब्ला जों नुगोन बिसार सानाव मा खालामदों बिफा इसोरा बोरमा मेन्दाखौ आगदाजों बोरमा गुबैखौ आगसिजों दोननानैहाय बुंदों आगदाजों थानायफोरखौ बोरमा मेन्दाखौ बुंदों फैदो जगत स्थापन खालामजेननायनिफ्राय नोंसोरनि थाखाय थाम थिम खालामखानाय बै रायजोआवहाय नोंसोर आरामै थाहैदो मानोना आं गांदोंमोन नोंसोर आंखौ लोंहोदों आं लांखियामोन नोंसोर आंखौ सि गानहोदों आं उखैदोंमोन नोंसोर आंनो जाहोदों आं जेलखानायाव दंमोन नोंसोर आंखौ नायनो थांदों बे समाव बिसोर बुंगोन प्रभु जोंलाय माब्लाथो नोंखौलाय बिदि मावफेरखो जोंलाय माब्लाथो जेलखानायाव थांखो नोंलाय माब्लाथो लांखिया जाखो नोंलाय बे समाव जिसुआ उत्तर होदों अ बाहायफोर प्रिथिबियाव नोंसोर थासान्दि जेखौ आंनि मुङै गोरलै खामानिखौ मावबाय बेखौ नोंसोर आंनि थाखायनो मावबाय बे जाबाय जिसुजों गोसोखांजानाय जों दिनै बेक्ति जागोन खारन मथेनि 10 अध्याय 40 पदनावबो लिरदों जाहैबाय नों सोरबा दै गांनानै फैदों बेनो दै खापसे होब्लाबो बे दै खापसेनि बक्सिसा सोरगोआव गोमानाय नङा अब्ला मा आदर्शखौ जोंखौ दिनै मावनो थानखो जों दिनै मिशनारि जाबाय आखलजों जों दिनै माबोरैहाय मिशनारि जागोन बेहाय प्रथम जेरै जिसु ख्रिस्ट'आ अननायखौ दोनग्रोदों पापीब्लाबो बे आद्रि खालामाखै बे बासायदों क्षमा होदों जोंनि गेजेराव बेबायदि थायोब्ला सुज्रायलायनाय मिलायलायनाय बे थायोब्ला बे गामि गेजेराव गुबुननि सिगाङाव बे मोनसे सायख' जाबाय नुहुरजाबाय होद बेस्राफोर बहुद बेंग्लायनाय दं बिसिनावहाय अनलायनाय दं क्षमा होलायनाय दं बे आव फाखे जोंनि गामियाव थागासेनो प्रसार खामानिया दिनैहाय नुजाफैदों अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जिसु ख्रिस्ट'आ बेखौ गोसोखांदों जोंबो दिनै गोसोखांजानो थाखाय जों मावनि ख्रिस्ट' लोगोफोर नोंथांमोना मावगासिनो दङ आरो जिसु फैजासे जों बेखौ मावलांबाय थागोन गोलाव बुंले आपनिफ्रा बयबो मिथिजोबगौ अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर फारसेथिं दिनैहाय जों बयबो मिशनारिफोर बेनिखायनो थिमथि जोहोलावखौ बुंदोंमोन थिमथि जोहोलाव नों समायावबो असमायावबो नों गावखौ प्रस्तुत खालाम थामथिम जा देसाय नायनिसाय अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर द्वितीय थिमथियावहाय बेवहाय लिरनाय दोनदों 10 पदनिफ्राय आं फरायनि प्रथम थिमथि आं 4 अध्यायखौ फरायग्रोनि प्रथम थिमथि 4 अध्याय 2 पदनावहाय 1निफ्राय फरायला जों बेवहाय मोनगोन जाहैबाय মই ঈশ্বৰৰ হাকাতে আৰু জীয়া আৰু মৰা লোকৰ ভাবি বিচাৰকৰ্তা খ্ৰীষ্ট যীশুৰ হাকাতে তেওঁৰ আবিৰ্ভাৱ আৰু ৰাইজৰ শপত দি এই দৃঢ় আজ্ঞা দিছোঁ थिमथि जोलाव आं नोंनो बे इसोरनि सिगाङाव बे रोखोमनि आं आज्ञाखौ नोंनो होबाय नोङो बायख' घोषणा खालाम इसोरनि बाथ्राखौ नोङो खोन्थाबाय आरो समायावबो असमायावबो नों गावखौ गोसो गुदुं जा सम्पूर्ण गावखौ हमथानायजों उपदेशफोरजों नों अनुरोध खालाम दबेवा सोरबा जुदि भुल मावदोंब्ला बेखौ एसे रायदबनांगौबो बाइबेला बेखौ बुंदों बेनिफ्राय दैखांनांगौबो बेखौ जोंनो आदेश होदों जों एसे सोमखारिनांगौबो जोङो
बेनिफ्राय फोसाबनांगौबो लामाखौ दिन्थिनांगौ बाहाय नोंनि जायाखिसै जिसु ख्रिस्टआ जेरैहाय जों क्षमा खालामो जिसु ख्रिस्टआ माबायदि क्षमा खालामदों बे सासे निहाथ पापिखौ बासायनो फैनाया बै क्रुसनि समाव जेब्ला बे बाराबासआ जेलखानानिफ्राय गदों इसोरनि बे बोसोना जाफुंफैदों आरो बेनि इसोरनि इस्सामोन निहाथ गाज्रि बे बाराबासआ जेलखानानिफ्राय गदों जिसुआ बेनि थाखाय थैसन बे सासे प्रसारकआ बेखौ खोन्थादोंलाय जेरुसालेमाव जानाय घटना जेब्ला जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होनो लांनायसैनो बे समावहाय ओरैबायदि खस्थ'जों बेखौ लांदों जोख्रुब जोख्राब नाख्लाय नसि खालामदों जिसु ख्रिस्टआ क्रुस बानो हाले पिलातआ बुंदोंमोन दिनैनि बेबायदि फरकनि दिनावथ' जेलखानानिफ्राय सासे गयो आं बे जिसुखौ नोंसिनि बे जिहुदियाफोरनि राजाखौ हगारनोसै नामा हगारा बे बाराबासखौ हगारनांगौ अथच बेनो इसोरनि मोनसे प्लानखामोन मानसिफोरखौ मिथिहोनो थाखाय जों पापिफोरखौ बासायनो थाखाय ख्रिस्ट'आ फैदोंब्ला नंगौ बे बाराबासआ जेलखानानिफ्राय गनो मोनबाय जेब्ला थांदोंनो बिनि जेलखानायावहाय दर सहैदों सानै मानसिखौ फाथायहरदों थांद' बाराबासखौ हगारहैद' दरजा सौफैबाय बाराबासनाव बाराबासआ गिना खाखोमादों आयौ दिनैथ' आंखौ क्रुसाव होथारनोसै खिन्थु संबाद हैदों नै बाराबास गिनांले नोंहा दिनै बहुद मुक्तिनि लामा फैबाय भाग्यबान नंगौना नङा बाराबासआ सानदों नों फाथैला नायहर नोंनि जायगायाव थैसग्रा नासरथिया जिसु होननाया हनै नोंनि बाननांगौ क्रुसखौ नों जेरावहाय क्रुसाव होजानांगौ बे क्रुसखौ बाननानै फैगोन नों गबाय जेब्ला बेयो जर जबस्ति दरजाखौ खेवहोनानै जेब्ला नायहरदों नंमारगौ ख्रिस्ट' जिसुआ बेसे दुखुजों क्रुसखौ बानबोदों बेनिफ्राय बे बाराबा गसंनानै नायदोंनो सोर नासरथिया जिसु बिलाय आं थैनांगौ बे थैसग्रा बे सिगाङाव गसंनानै नायदों नों सोर जिहुदिफोरनि राजा आं नोंनि मोखांखौ नायगौ नों दे आंखौ बायस'बाय नों आंनो दिन्थिदो गैया जिसुआ बिनि मोखांखौ दिन्थियाखै बाराबानि महरखौसो बेहाय दिन्थिदों आसरित मा जाखो आं जिसुनि महरखौसो नायगौ मानो आंनि महरखौ बेहाय नुखो खेबथामसिम बे बाराबासआ जिसुनि महराव जिसुनि मोखाङाव गावनि महरखौसो नुदों उनाव बुजिनो हाबाय आं थैनांगौमोन बेवहाय बेनिखायनो जिसुआ दिनै आंनि महरखौ बेवहाय दिन्थिदों मानगोनां ख्रिस्ट'फोर बेसेसिम ख्रिस्ट' जिसुआ जोंनि थाखाय मावस'नानै नोंखौ आंखौ दिनै बासायबाय दा बेनिखायनो बेनिहाय जानानै जों दिनै मिसनारि सासे जोहोलावआबो सासे जोहोलावखौ लाबोनांगौ सासे सिख्लाबो सासे सिख्लाखौ लाबोनांगौ जों साफ्रोमबो दिनै गुबुन मानसिफोरखौ जों दिनै रायज्लायनांगौ खोन्थानांगौ नङाब्ला दाय जागोन आंबो एखेबारे गिनानैहाय बे मजेन दंमोनलाय साइकेल मेकार आंजों लोगोसे खोन्थाथारदों आंबो गिदों आंबो मजेना सिगां राग जोंदोंमोन बेनिफ्राय जों जेब्ला मोजाङै बानजायबाय बेखौहाय बे बुंनो गोनां जायासै खुरा कि कहिम আমার মা দেউতাই যি ধৰ্মত সেৱা উপাসনা কৰি আহিল আমিও তাতে মৰিব লাগিব आइ आफा जि धोरोमाव दङ जोंबो बेयावनो थांनांनायसै जोंबो थैनांनायसै बुंनो गोनां जादों बेखायनो जों बुंबाय माखासे आंजों लोगोफोर दंमोन दै नंथ्रा जानाय नङा मोजां नोंहाबो दिनै बासायजानायनि लामा दं खारन गथै पृथिबीनि थाखायनो जिसु ख्रिस्टआ गावखौ क्रुसाव बलि बावबाय दा मात्र नों फोथायनांगौल' अब्लानो बासायजायो मानगोनां ख्रिस्ट लोगोफोर बेनिखायनो गामियाव थानानैनो जों दिनै बे आदर्शफोरखौ मावनानैहाय जिसुजों गोसोखांजानाय बे खामानिखौ मावनानै जोंबो प्रसारमुखि जोंबो बेक्ति जानो हायो जाहैबाय जों साफ्रोमबो प्रसारमुखि बेक्ति जानो हायो फै अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर दिनै मिशन सानदेआवहाय दिनैहाय जों आल'सना खालामबाय जोंनो दिनैहाय मिशनारिफोर जिसुनि साफा साफा
जों दिनै बार्था बाहक जाबाय आंनि आदर्शफोरजों सभाबफोरजों सरित्रफोरजों मावनायफोरजों जों दिनैहाय खोन्थाथारनां आरो जोंनि सभाबखौ नुयोब्ला बै गुबुन मानसिफ्रा नुहुरनानै फरायगोन औ ख्रिस्टियानफोर जोंखौ दिनै बुंनो गोनां जागोन फै अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर जों बे रोखोमैनो इसोरनि परिसराव थानानैहाय मिशन हिसाबै थिनहरजानाय ख्रिस्टनि सासे बेक्ति हिसाबै मण्डलि हिसाबै दा जेरैहाय खामानि मावनानै दं जिसु फैजासे जों मावै मावै ख्रिस्ट जिसुआ जेरैहाय गोमानाय आत्माफोरखौ बासायनो फैदों जोंबो दिनैहाय मण्डलिहै जों आरो साबसिनसाव साबसिन बांसिनसाव बांसिन खामानि मावबावनानै जों दिनै इसोरनि गोमानाय आत्माफोरखौ जों ख्रिस्टनिसिम लाबोनो जोबथानायाव जहननि 10:16 बुंदोंमोन जाहैबाय आंनि गग्रायाव गैदेरनि माखासे आंहा मेन्दा फालोफोर दंबाव सोरखौ बुंहरदों बै गोमानाय आत्माफोर बिसोरखौबो जों लाबोनांगौ सोर लाबोगोन दा जोंनि मण्डलियारिफोर नों आं जों बिसोरखौ लाबोगोन जायफ्रा दिनै गोमानानै दङ अनलायग्रा ख्रिस्ट लोगोफोर इसोरा जोंखौ Jesus.